क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया राजीव भवनाव परबतजरा ब्लक कंग्रेस हान्जानि मावसुमा मेल जालाङो। परबतजरा ब्लक कमिटि कंग्रेस हान्जानि आफादगिरि मान्नान शेखनि आफाद सामलायनाय मावसुमा मेलाव गासै मोन 10 प्राइमारिनि दैदेनगिरि सोद्रोमा बाहागो लायो होनना मिथिहोनायजों लोगोसे बे मेलनि गेजेरजों हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय आबादारि मोर्चा आरो एसटि मोर्चाखौ मोजाङै दाफामफिननाय जागोन होनना मिथिहोयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला कंग्रेस हान्जानि आफादगिरि प्राणजित बसुमतारिया बाहागो लानानै फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय हान्जाखौ गोख्रों खालामनो खामानि मावगासिनो दं होनना बुंनायजों लोगोसे फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफखौ फेजेननानै कंग्रेस हान्जाया देरहागोना रोखा होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जोंहा क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आन्दाराव दाखालि 10 तारिखनिफ्रायनो जोंनि ब्लक कमिटि जेसेबां दङ ब्लक मण्डल ओमफ्राय बुथ कमिटिफोर बेफोरखौ जोङो माने झालाय खालायगासिनो दङ, गोबौ खालायगासिनो दङ। दा बेनिनो मोनसे दिनैनि पार्ट परबतजरा ब्लकआव फैनानै परबतजरा ब्लकनि जे ब्लक कमिटि लोगोसे बुथ कमिटिफोर लोगोसे आरोबाव मण्डल कमिटि बेफोरखौ जोङो रिभिउ खालामदों, रिपर्ट लादों मा कन्डिसनाव दङ। दा बेवहाय जों नुनो मोनबाय माने रिपर्टखौ बिसोरो होनायाव जों खोनानो मोनबाय जे बे ओनसोलाव जोंनि परबतजरा बिटिसि कन्स्टिटिउन्सिनि आन्दाराव जे ब्लक कमिटि बे बिराद मोजां जानानै दङ, बिराद जौगानानै दङ। दाखालि बै मथा मथि 2003नि फ्राय जे कन्डिसन दङमोन कंग्रेसनि अबस्था बे एरियायावहाय, नाथाय नैबे 2019नि उनावहाय दा बिराद मोजां जाबाय। दा जोङो फाइट खालायनो अपोजिसनफोरखौ फाइट खालायनो थाखाय जोङो दा गोहो मोनबाय जे नुनो मोन्दों माने जोंनि परिस्थितिया ओरैबायदि मोजां जाना दं। बिपिएफ इउपिपिएलखौ जों दा फेक्टर बादि सानाखै मथथे जोङो फैगौ 2025आवहाय कंग्रेसआनो जे देरहागोन बेवहाय बेखौ जोंहा मोनसे गोगोम फोथायनाय दं आरो जोंनि बे कर्मिकफोरनि खामानि मावनायानो जोंखौहाय देखायगासिनो। मेन फकासा जानानै दङ दा जोङो कंग्रेसखौहाय बोरै गिदिर माने मोजांनिफ्राय मोजां परिस्थितियाव लाबोनो हायो बेनि जुनैसो जों बिराद इन्ट्रेस्ट होनानै खामानि मावो। दाथ' जेरावबो सिन्डिकेटफ्रा दाखालिसो नोंसोरो नुवाखै श्रीरामपुरावहाय माबायदि एकदम दाउनिफ्राय लानानै लहानो गारि गोदाननो बायदिसिना बिसोरो सिन्डिकेट खालामलाबायदोंमोन। दा जोंनि कंग्रेसनि माखासे प्रेसाराव बिसोरो हयथ' दा एसे स्ट्रि जानानै दङ, खिन्थु बिसोरनो पाब्लिकनि सायाव बिसोराव जेबो माने माबा गैया, पाब्लिकनि मोजां खामानिजों बिसोरो मावगोन बेबादि जेबो खोथा गैया। माब्रै लिडार सासे जानानै गावबागाव पकेटखौहाय बुंफुंहोनो हागौ, पकेट माने भरायनानै गावबागाव इन्ट्रेस्ट खालायनो हागौ बेफोरनिल' बिसोरो गोसो होयो, जों बेखौ नुबोदों। आरो बिसोरनि बेफोरबादि सरकारफोरखौबो बेफोरबादि दलफोरखौहाय देरहा होनानैहाय फिउचाराव पाब्लिकआ जेबो मोजां जाया। लोकसभा बिसायख'थिया फैगासिनो दं, मा रोखोम साखाफारा जागोन? लोकसभा इलेक्सननि दिनै गोगोम साखाफारा, मानो होनोबा माखासे केलकुलेसन दङ जोंहा। बे केलकुलेसनफोरखौ नुनानै जोङो बिराद मोजां मोनदों आरो नुनायावहाय जोङो जे हिराचरनिया बैबारावहाय अल इन्डियानि भितरावहाय बयनिफ्राय बांसिन क'क्राझार लकसभायावहाय भट मोननानै देरहालांदोंमोन ना, बे एबार जोंनि कंग्रेसआ देरहालांगोन आरो सेम कन्डिसनाव जोङो देरहालांगोन। मा बुंगोन बे समावहाय परबतजरानि रायजो राजाफोरखौहाय? परबतजराफोरनि रायजो राजाखौ आं मोनसेल' खावलायगोन, मानो होनबा नोंसोरो परबतजरायाव अलरेडि बिपिएफनिफ्राय नोंसोरो देरहादों माबायावहाय बिटिसि कन्स्टिटिउन्सि, खिन्थु जों प्रेक्टिकेलि बेरायबायना नुगासिनो दं जेरावबो लामा बायदिसिना गोरिब गुन्द्राफोरनि माखासे हेफाजाब होनांगौफोरखौ जोङो जेबो नुथाराखै, जेबो होआखै बिथाङा। दा जोंनि कंग्रेस फैयोबा नोंथांमोना एज ए परबतजरानि रायजो राजा जानानै नोंसोरनि खोथा मथे जोङो खामानि मावगोन, नोंसोरनि दैदेननायावनो जोङो खामानिखौ मावगोन, बे खोथाखौ जों दानो होना दोननो। गुबुन फारसेथिं बावैसो सान सिगां इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै कंग्रेस हान्जायाव हाबनाय क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेलनि चेयारमेन मइनुल हक बिथाङा इउपिपिएल हान्जानि एभिक्सननि जाथायखौ लानानैनो आं इउपिपिएल हान्जाखौ नागारदों। इउपिपिएलआ बिसायख'थिनि इस्ताहाराव फोसावनाय बायदि हानि मोन्थायखौ होनो हायाखै। आरएसएसनि थुनज्लायनायाव 100 बोसोरनिफ्राय रायजो जाबोनाय सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनाय नटिस हरदों होनना बुङो। आरो इउपिपिएल हान्जाया जाख्ल'नायजों लोगोसे श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट राज खालामो होनना ओरैबायदि फोरमायो। আৰু মই উচ্ছেদৰ ঘটনাটোক লৈয়ে মই ইউপিপিএল দল ত্যাগ কৰিছোঁ। আপোনালোকে হয়তো সাংবাদিক মাধ্যমত গম পাইছে যে তেওঁলোকে নিৰ্বাচনী ইস্তাহাৰত স্পষ্টকৈ কৈছিলে যে যিসকলে
খাস মাটিত আছে বা যিসকলৰ মাটিৰ ভূমি নাই তেওঁলোকক ভূমিৰ অধিকাৰ দিয়া হ'ব, যিসকলে ফৰেষ্ট লেণ্ডত আছে তেওঁলোকক সংস্থাপন দিয়া হ'ব, বিভিন্ন সুবিধা দিয়া হ'ব। কিন্তু তেওঁলোকে সত্তাত অহাৰ পিছত RSSৰ উচতনিত RSSৰ ইনষ্ট্ৰাকশ্যনত তেওঁলোকে কি কৰিলে, ইয়াতে যুগ যুগ ধৰি 600 বছৰ ধৰি ভৰ্তি অহা জনসাধাৰণক কি কৰিলে, উচ্ছেদৰ জাননী দিলে। যাৰ কাৰণে মই UPPL দল ত্যাগ কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ জুমলা বাছ একনায়কতা বাদৰ কাৰণে। তাৰমানে আপুনি কি ভাবিছে যে UPPL একনায়কতাবাদ চলাইছে? 100% একনায়কতাবাদ চলাইছে। তেওঁলোকে ৰাইজক কৈছিলে পৰিৱৰ্তনৰ কথা, তেওঁলোকে পৰিৱৰ্তন কৰিছে, চেণ্ডিকেটৰহে পৰিৱৰ্তন কৰিছে। ব্ৰইলাৰৰ গাড়ীৰ পৰা পইচা লোৱা পৰিৱৰ্তন, বা সেই শ্ৰীৰামপুৰ গেট বা বক্সিঘাটৰ গেটৰ পৰা পইচা ভাগ বাতৰাৰ পৰিৱৰ্তন। BTCত আজিও বহু ঠাইত ৰাস্তা ঘাট নাই, পৰ্বতজৰাত আজিও বহু ঠাইত ৰাস্তা ঘাট নাই। ঠিক তেনেকৈ বহু এক্সাম্পল সেই তুলসীবিলত কালি কৈছিলোঁ, তুলসীবিল বজাৰৰ ৰাস্তাটো এক কমৰ পানী হয়, এক BTCৰ মাজত নহয় নেকি? গতিকে উন্নয়নৰ নামত তেওঁলোকে ভেকু ভাওনা কৰি ৰাইজক ভুল পথে পৰিচালনা কৰাৰহে এটা ষড়যন্ত্ৰ চলাইছে। RSSৰ বুদ্ধিত, RSSৰ উচতনিত BTCতো হিন্দু মুছলিম লগোৱাৰ এটা পৰিকল্পনা লগাইছে বুলি 8 জানুৱাৰী পাই মই তেওঁলোকৰ পৰা আঁতৰি আহিম। প্ৰতিক্ৰিয়া এটা কথা, এয়া সময়ে ক'ব, সময়ৰ কথা সময়ে ক'ব। কাৰণ আমাৰ মাননীয় ৰাহুল গান্ধীৰ নেতৃত্বত লাখ লাখ কৰোৰ জনসাধাৰণ ওলাই আহিছে আৰু BJPয়ে বা BPFে হওক টকা দি মানুহ কিনি আনিও তেনেকুৱা মানুহ নাপায়। কংগ্ৰেছত আমি পইচা পাতি দিয়াৰ কোনো ছিষ্টেম নাই। ৰাহুল গান্ধীৰ যিটো তেওঁৰ ইচ্ছা, ৰাহুল গান্ধীৰ যিটো সপোন, नफरत की दुकान बंद करके मोहब्बत की दुकान खोलेंगे। आओ सारे भारतीयों, हम नफरत की दुकान को उखाड़ देंगे और मोहब्बत की दुकान खोलेंगे। जार कारण हजार हजार মানুহ সেই কন্যাকুমাৰীৰ পৰা কাশ্মীৰৰ পৰা দক্ষিণ ভাৰতত সবেই কংগ্ৰেছ হৈ আহিছে, কংগ্ৰেছৰ জয়গান গাই আছে। গতিকে লাহে লাহে আমাৰ উত্তৰ পূৰ্বাঞ্চল অসমতো কংগ্ৰেছৰ জয়গান হ'ব বুলি মোৰ বিশ্বাস। আৰু ইতিমধ্যে তাৰ নমুনা পোৱা গৈছে। আমাৰ যে পদযাত্ৰা যিটো ভাৰত জোড়ো যাত্ৰা যিটো আৰম্ভ হৈছে, সেই ভাৰত জোড়ো যাত্ৰা আমিও আৰম্ভ কৰিছোঁ আৰু বৰ্তমানো চলি আছে। ভাৰত জোড়ো যাত্ৰাই কংগ্ৰেছক আকৌ পুনৰাই শাসনত আনিব, আনি মোদীয়ে যিবিলাক বস্তু বিক্ৰী কৰিছে পুঁজিপতিৰ হাতত, সেইবিলাক বস্তু আকৌ ঘূৰাই আনিবলৈ সক্ষম হ'ব বুলি মোৰ বিশ্বাস। আৰু ৰাহুল গান্ধীৰ নেতৃত্বত এয়া সক্ষম হ'ব। আপোনালোকে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কেনেকৈ ভাবিছে জিকিব না? আমি 100% জিকাৰ এটা অংক লৈয়ে আমি ফিল্ডত নামিছোঁ যে ৰাইজে ইমান দিন ভুল কৰিছিলে। কংগ্ৰেছৰ সাংসদ থাকিলে অন্ততঃ BTCত এই হিংসা হত্যা লীলাবিলাক নহ'ল হয়, আৰু হ'লেও লগে লগে পাৰ্লামেণ্টত বা ৰাষ্ট্ৰসংঘলৈকে গম পালে হয়। ইয়াত বহু ঘটনা ঘটে, কিন্তু পাৰ্লামেণ্টত বা ৰাষ্ট্ৰসংঘত কোনো গমেই নাপায় কি হয় হোৱা নাই। ইয়াত উন্নতি হৈছে না কৰাপশ্যন হৈছে, দুৰ্নীতি হৈছে না ভাতৃঘাতী সংঘাত হৈছে, একো বুজি নাপায়। গতিকে কংগ্ৰেছৰ সাংসদৰ BTCৰ পৰা অতি প্ৰয়োজন হৈছে কাৰণে আমি কংগ্ৰেছী সাংসদহে পঠাবলৈ আমি যজা কৰিছোঁ। আৰু কংগ্ৰেছৰ পৰা এইবাৰ আমাৰ সাংসদ 2024ত জয়ী হৈ দিল্লী পাবগৈ।